खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि कक्राझार जिल्लानि कारिगाव जानाय जाथायनि सायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया सोरबा थार्ड पार्टी दङ होनना बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों अदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा नंगौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया कारिगाव जानाय दुंहाव थासारि जानायावबो सोरबा थार्ड पार्टी दङ होनना बाथ्रा बुंदों बेफोरबादि समावबो हाग्रामा महिलारिया कक्राझार जिल्लानि कारिगाव जानाय जाथायाव सोरबा थार्ड पार्टी दङ होनना बुंनायखौ जोबोरैनो मुगैथाव दुखुनांथाव आरो सोंखारिनांथाव बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा कक्राझारनि कारिगाव जाबायदि दुंहाव थासारिया सोमजिदों आरो मोननै हारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदों बेफोरबादि समाव गासै मोन 26 माहारि थानाय बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गासैबो माहारिखौ लानानै खौसेनि बाथ्रा आरो गोजोन थासारिखौ लाबोनायनि बाथ्राखौसो बुंनांगौमोन बे समाव बिथाङा थासारिखौ माबोरै सुग्लायहोनो हायो आरो माबोरै गोजोन थासारि लाबोनो हायो बिनि सायाव बाथ्रा बुङालासे राजखान्थि मुलाम्फानि थाखाय जाबादि बानबुंथाय गैयै बिबुंथि होदों बेफोरबादि बाथ्रा बुंनायखौ सोंखारिदों अदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा कक्राझारनि कारिगाव जानाय जाथायनि सायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया सोरबा थार्ड पार्टी दङ होनना बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों बिटिआरनि बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा अदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बै बाथ्राखौ लानानै बेखौ केन्द्र खालामनानै हाग्रामा महिलारि जि थार्ड पार्टी हाबनानै दं होनना जिथु बुंदों बे थारैनो जोबोद इरेशनेल स्टेटमेन्ट बे इमेच्योर मानसिनि स्टेटमेन्ट आरो बेखौ आं पार्सनेलि बिथांनि बे स्टेटमेन्टखौ कन्डेम खालामो बे समाव जों ज' जालायनानै बोरै सिटुएसनखौ कन्ट्रल खालामनो हायो बोरै गोजोन थासारि लाबोनो हायो बिनि थाखायसो खोथा बुंनांगोन खिन्थु बिथाङा डिभिजिभ फर्स राजनितिक मुलाम्फानि थाखाय डिभिजिभ जिथु स्टेटमेन्ट होदों बेयो सासे लिडारनि खुगानिफ्राय बिदि जानाङामोन आरो बेनिखायनो बिथांनि जिथु स्टेटमेन्ट आं बेखौ कन्डेम खालामदों बिथाङा जिहेतु बिटिसिनि जि जा 26टा जनगोष्ठी दं बे 26टा जनगोष्ठीनि दैदेनगिरि आरो 26टा जनगोष्ठीया जयै गोरोबलायना थांना थानायनि बेबस्थाखौ बिथाङा सिन्था खालामना खामानि मावनांगौ खिन्थु बेखौ सिन्था खालामालासिनो मोनसे डिभाइड एन्ड रुल खालामलायनानै गावनि गादिखौ बासायना लाखिनायनि जि षड़यन्त्रजों बिथाङा खोथा बुंदों बे थारैनो जोंनि थाखाय मुगैथाव आरो बेखौ जों लुगैयाखैमोन जे हाग्रामा महिलारि बायदि लिडारनिफ्राय बेबायदि स्टेटमेन्ट आसा खालामाखैमोन आरो बेनिखायनो बिथांखौ खावलायदों जाहाथे इन फिउचार बेबायदि डिभिजिभ सेन्टिमेन्ट लानानै जाहाथे खोथाफोरखौ बुङा खिन्थु गासैबो जाति जनगोष्ठीखौ गासैबो दल संगठनखौ नैबायदि सिटुएसनाव बोरै फोथायलायना खामानि मावलांनो हायो बे बाथ्राखौ नोजोर होनो जाहाथे बिथाङा खामानिखौ आं बेखौनो खावलायबाय